खुलुमबाय फरायसाफोर, दिनै जों नोंसोरनि इंराजि आयदानि लेसन 1 ए लेटार टु गड बे फराखौ फरायगोन। फराखौ फरायनायनि सिगां आं नोंसोरनिसिम मोनसे सोंथि सोंनो लुबैयो जे माबाफोर खैफोद आफोद जायोब्ला, दुखु दाहा जायोब्ला नोंसोरो सोरखौ गोसोखाङो? माबाफोर दुखु दाहा खैफोद आफोद जायोबा जोङो इसोरखौ गोसोखाङो, नङासै? माबाफोर खैफोदाव गोलैयोब्ला जोङो हे आफा इसोर, जोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालाम होननानै आफा इसोरनिसिम जों आरज गाबो एबा आफा इसोरनि मुं लायो। दा बे फरायावबो जों सासे इसोर फोथायसुला सुबुंनि बागै फरायगोन। फराखौ फरायनायनि सिगां लिरगिरिनि बागै फंनैसो मिथिनानै लानि फै। नैबे सावगारियाव नुनायानो लिरगिरिया। बिथांनि मुङा ग्रिग'रिय' ल'पेज फुएन्टेस। बिथांनि जोनोमा 1897 मायथाइनि 17 नबेम्बराव मेक्सिक'आव जादोंमोन आरो बिथाङा सासे मुंदांखा सल'मा लिरगिरि, खन्थाइगिरि आरो खौरां बुथुमगिरिबोमोन। बिथाङा 1966 मायथाइनि 10 दिसेम्बराव रुंसारि जादोंमोन। दानिया आं फराखौ लाइन बाय लाइन फरायनानै बुजायलांनोसै, नोंसोरो गोसो होनानै खोनासंलांदो। बेवहाय मा होदों? The house, the only one in the entire valley, sat on the crest of a low hill. माने मा होनदों? दुलाराय हायेननिनो, माने मा? गासै हायेननिनो मादाव गंसेल' नखर होनदों। बै नखरा मायाव दंनो? गाहाय हाजोनि थिखिनि सायाव दंमोन। मोनसे माने गाहाय हाजो, माने हायदोबदोब हाजोनि थिखिनि सायाव, on the crest होनदों, थिखिनि सायाव दंमोन बै न'आ। From this height one could see the river and the field of ripe corn dotted with the flowers that always promise a good harvest. ओमफ्राय मा होनदों? बै हाजो थिखिनिनिफ्राय बा बै गोजौनिफ्राय मा नुहुरो? दैमा नुहुरो आरो बिबारजों राफुनानै थानाय फसलनि आबादथिलिखौ नुहुरो, जा माने मोजां फसलनि आसा होयो। The only thing the earth needed was a downpour or at least a shower. ओमफ्राय मा? बै बैसोमुथिनो नांगौ जानाय मोनसेल' गोनांथार मुवायानो जादों मा? डाउनपोर माने अखा दामब्रा, or at least a shower एबा जुब जुब हानाय अखा। माने बै आबादथिलियाव माने दैनि जोबोद गोनां जादों, माने अखा जुब जुब हायोबा माने आबादा साबसिन जागौमोन। Throughout the morning, Lenzo, who knew his field intimately, had done nothing else but see the sky towards the northeast. माने मा? गावनि दुब्लिखौ मोजाङै मिथिनाय लेन्स'आ फुंनिफ्रायनो जेबो मावाखैमोन, नाथाय बेयो मा? सा सानजा फारसे अख्रांथिंल' नाहरबाय थादोंमोन। Now we are really going to get some water, woman. ओमफ्राय मा? जों दा थारैनो एसे दै मोनसिगोन, हिन्जाव होननानै सोर बुंदों? लेन्स'आ बुंदों, गावनि हिन्जावखौ बुंदों जे जों दा थारैनो एसे दै मोनसिगोन। The woman who was preparing supper replied, Yes, God willing. ओमफ्राय मा? बै हिन्जावा जाय माने न' सिङाव हरनि खाजा माने जगार खालायबाय थादोंमोन, माने जानाय खाजा जगार खालायबाय थादोंमोन, बेयो माने फिन हरदोंमोन, Yes, God willing. औ नंगौ, इसोरनि लुबैनायाव होननानै फिन हरदोंमोन लेन्स'नि हिन्जावा। The older boys were working in the field while the smaller ones were playing near the house until the woman called to them all, Come for dinner. हिन्जावा हरनि ओंखाम जानो लिंहरागौ मानि गिदिर गथ'फोरा फोथारावनो खामानि मावगासिनो दंमोन आरो उन्दै गथ'फोरा न' खाथि सेरावनो मा गेलेनानै दंबाय थायोमोननो। It was during the meal that, just as Lenzo had predicted, big drops of rain began to fall. ओमफ्राय मा जाखोनो? खाजा जाबाय थानाय समाव मा जाखो? लेन्स'आ बुंनाय बायदियैनो गेदेर अखानि थरथिंफोरा गोग्लैनो हमदोंमोननो। In the northeast, huge mountains of clouds could be seen approaching. माने मा? सा सानजाथिंनिफ्राय जोमैनि गेदेर हाजोखौ
खाथिथिं साफिबोनाय नुदोंमोन। The air was fresh and sweet माने मा बारा थाजिम आरो सुदेममोन माने थाजिम आरो सुदेम बार बारनो हमदोंमोन। The man went out for no other reason than to have the pleasure of feeling the rain on his body, and when he returned, he exclaimed, "These are not raindrops falling from the sky. They are new coins. The big drop are 10 cent pieces, and the little one are 5." जेब्ला गिदिर गिदिर अखानि थरथिंफोरा गोलैनो हमदोंमोन आरो सुदेम थाजिम बार बारनो हमदोंमोन अब्ला माने मा बै मानसिया माने माखौ सोरखौ होनदों लेन्स'खौ होनदों। लेन्स'आ मा न' सिङाव ओंखाम जाबाय थादोंमोन ना बिसोरो न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारलांदोंमोन। बै बाहेरायाव ओंखारलांनाया मा गुबुन जेबो जाहोननि थाखाय नङा मोनसेल' जाहोन बियो मा गावनि देहायाव अखानि मोन्दांथिजों गोजोननाय लानो थाखाय बियो बाहेरायाव ओंखारलांदोंमोन आरो गिदिंबोफिननायाव बियो रंजानायजों बुंदोंमोन मा बुंदोंमोन जे बेफोरो अख्रांनिफ्राय गोलैनाय अखानि थरथिं नङा बेफोरो गोदान रांखावरिफोरसो। गेदेर थरथिंफोरा 10 सेन्ट बेसेननि आरो उन्दै थरथिंफोरा 5 सेन्ट बेसेननि माने मा गिदिर गिदिर अखानि थरथिंखौ बियो 10 सेन्ट बेसेनजों रुजुदों आरो फिसा फिसा अखानि थरथिंखौ बियो मा 5 सेन्ट बेसेनजों रुजुदों। सोर लेन्स'आ। With a satisfied expression, he regarded the field of ripe corn with its flower draped in a curtain of rain. ओमफ्राय मा जाखोनो बै बिबारजों राफुनानै थानाय फसलनि फोथारखौ माने मा अखानि फैसालिजों खोबजानानै थानायखौ नुनानै लेन्स'आ मा गोजोनग्लायनायजों फोथारखौ गोसो होनानै नाहरदोंमोन। But suddenly a strong wind began to blow, and along with the rain, very large hailstones began to fall. ओमफ्राय मा जाखोनो हरखाबै गोख्रै बार बारनो हमदोंमोन। गिबियावथ' मा बारा सुदेम आरो गोजोन बार बारदोंमोन ना नाथाय बै सुदेम आरो गोजोन बारा हरखाबै मा गोख्रों बारनो हमदोंमोननो आरो अखाजों लोगोसे गिदिर गिदिर सारअन्थाइ गोलैनो हमदोंमोन। This truly did resemble new silver coins माने मा बेफोरखौ थारैनो गोदान रुफानि रांखावरि बायदि नुदोंमोन माने गिदिर गिदिर बरफफोर जे गोलैदोंमोन बेखौ माने मा गोदान रुफानि रांखावरि बायदि नुदोंमोन होननानै बुंदों। The boys exposing themselves to the rain ran out to collect the frozen pearls. दानिया मा जाखोनो हौवासाफोरा मोदोम गोजायैनो बै लाथा खानाय बरफनि अन्थाइफोर जे गोलैदों बैफोरखौ बुथुमनो थाखाय बायजोआव खारलांदोंमोन। It's really getting bad now, exclaimed the man. दा मा बै हायेनाव मा जुब जुब अखा एबा अखा दामब्रानिल' गोनांथिमोन ना नाथाय दा मा अखाजों लोगोसे बारहुंखा बारनो हमदों आरो सारअन्थाइबो गोलैनो हमदों। दा बेखायनो मा दुखुजों सोमोनांनानै मानसिया बुंदों माने बै लेन्स'आ बुंदों मा It's really getting bad now माने बियो दायो थारैनो गाज्रिसो जासिगोन होननानै बुंदों। I hope it passes quickly. बियो थाबैनो एंगारलांगोन होननानै आं आसा खालामो। It did not pass quickly. नाथाय मा होनो It did not pass quickly. बियो थाबैनो एंगारलाङाखै माने बार अन्थाइ जे गोलैदों बेफोरो माने थाबैनो बन्द जायाखै। For an hour, the hail rained on the house, the garden, the hillside, the cornfield, on the whole valley. ओमफ्राय दानिया मा जाखोनो 1 घन्टासो बै अन्थाइनि अखाया न'आव, बागानाव, हाजोसा, फसल फोथाराव आरो गासै हायेनावनो हानो हमदोंमोननो। The field was white as if covered with salt. माने मा बै फोथारा गुफुर जाजोबदोंमोननो जेनेबा बेयो मा संख्रिजोंसो खोबजानानै दोनजादों नाथाय बियो माजों खोबजादों बरफनि अन्थाइजोंसो खोबजादों। Not a leaf remained on the trees माने बिफाङाव दाइसेबो बिलाइयानो थालाङाखैमोन। The corn was totally destroyed मा आबादथिलिया गासैबो मा सिलिंखार जालांजोबदोंमोन।
The flowers were gone from the plants. ओमफ्राय मा लाइफांनिफ्राय बिबारफोराबो गोलैलांजोबदोंमोन माने बार जे बारदोंमोन बेजों माने मा बिफांनि बिलाइ आरो लाइफांनि बिबारफोरा सिरिलांजोबदोंमोन. Lenso's soul was filled with sadness. दा मा लेन्स'नि जिउमाया दुखुजों बुंफबदोंमोन माने जोबोद दुखुआव गोलैबाय दा लेन्स'आ. When the storm had passed, he stood in the middle of the field and said to his sons, "A flock of locusts would have left more than this." जेब्ला बारहुंखाया बारखाङो अब्ला लेन्स'आ फोथारनि गेजेराव गसंहैदोंमोन आरो गावनि फिसालाफोरखौ बुंदोंमोन जे A flock of locusts would have left more than this. माने मा लकास माने बै मोनसे रोखोमनि गुमा दं जे आबाद सिलिंखार खालामग्रा गुमा बिसोरो मा ग्रुपआव जमा जमा फैनानै माने आबादखौ जानानै सिलिंखार खालामजोबो बै गुमाखौनो लकास होननानै बुङो बेखौ बाहाय बुंदों मा A flock of locusts would have left more than this माने मा बै आबाद सिलिंखार खालामग्रा गुमायाबो बेनिफ्राय बांसिन गालांगौमोन होननानै बुंदों माने दा जेसेबां अखा बारहुंखा सारअन्थाइजों सिलिंखार जादों बिनिफ्राय बांसिनानो थालांबावगौमोन होननानै लेन्स'आ बुंदों. The hail has left nothing माने मा बरफनि अखाया जेखौबो गालाङासै माने जेबो गालाङासै देग्लाय. This year we will have no corn. देग्लाय जों फसल मोननाय नङा. That night was a sorrowful night. बै हरा दुखुजों बुंफबनायमोन. All our work for nothing. जोंनि खामानिया ओरैनो थांजोबबाय माने बेसोर जेसेबां खामानि मावखो आबादथिलियाव बेफोर माने दैयाव थांगारजोबबाय ओरैनो थांबाय. There is no one who can help us. दा जोंखौ मदद खालामनो हानाय रावबो गैया. We will all go hungry this year. जों देग्लाय उखैनानै थानांगोन. बे रावखौ सोर बुंदों? लेन्स'आ गावनि फिसालाफोरनि सिगाङाव बुंदों. बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै. आङो जेसेबां हायो गोरलै गोरलै सोदोबफोर बाहायदों जाहाथे नोंसोरो गोरलैयैनो बुजिनो हायो आरो बिनि थालांनाय पार्टखौ आङो थाबैनो लाबोगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो. गोजोन्थों.